हरनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयबो रायजो राजानिसिम बावहरलायबाय। दा बे समाव आं नै क'क्राझार थांनो ओंखारदों। दोंसे सिनेमायाव मेथाइ खननो थाखाय आंखौ लिंहरदों। बे सिनेमानि मुङानो जाबाय बर'नि थै। बावैसो समनि उनावनो बेबो रिलिज जागोन बे सिनेमाया। मानो होनबा नैबे बोथोरा नैबे समा बयबो सिनेमा दिहुनगिरि बिथांमोननि मोनफानि उनाव मोनफा रिलिज खालामनाय सम बियो। बोथोरानो बेनो सिनेमा थियेटार गान बाजननि सम। दा बेनिखायनो हाखु दाखुयै बिथांमोनाबो बे सिनेमाखौ बावैसो सम उनावनो माने रिलिज होनो होननानै आंखौ हाखु दाखु खननो थाखाय लिंहरदों। दा आङो थांनो ओंखारदों नै धनिपल' ट्रेनजों थांगोन आङो। बियो 9:30 जोंनि गहपुराव स्टेसनाव फैयो। दा बिनि उनाव आङो नै दा टाउनाव दंगासिनो दङ दसे इ-रिक्सा लानानै थांनोसै आङो स्टेसनसिम। नेगासिनो दं आङो बेखौनो। खारो नाथाय ट्रेनाव दावबायनो बिराद मोजां मोनो आङो। सुपार नै बिराद दङ, बैथिंबो दङ। मथा मथि सिगांथ' ट्रेन माने बेफोरबायदि इन्टारसिटि ट्रेन गैयि समाव बासआनो खमसे खम नाइट सुपारा जोंनियाव 40 खानसो 50 खानसो माने इटानगरनिफ्राय, पासिघाटनिफ्राय, लखिमपुरनिफ्राय, ओरै जुनाइनिफ्राय, धेमाजिनिफ्राय, ओरै बान्दरदुवानिफ्राय माने जमा जालांखायोमोन आरो। गुवाहाटि, डाइरेक्ट कुचबिहार, डाइरेक्ट सिलिगुरि, ओमफ्राय बेबायदिनो बरपेटा, गोबां सुपार बेयाव जमा जाफैयोमोन आरो। दायो एसे खमायबाय बे ट्रेना रेगुलार सोलिनायनिफ्राय। थेवबो दावबायनो थाखाय बारा सिन्था गैया जोंनियाव। मानोना हर दावबायनाया माने जोंनि आर्टिस्ट लाइफनि थाखाय मोनसे आदत बायदिसो जाबाय। अयभास बायदिसो जाबाय। आङो एकदम निजोम, बारा मानसि गैया। माने इन्टारसिटिसो नालाय आरो हरनि दावबायारिफ्रा माब्लाबा बिदिनो खम जाखायो। एकदम निजोम आरो। बै प्लेटफर्माव दङ एसे, नाथाय नैबेखिनियाव आं जेराव दङ बेयाव एकदम गैथारा, सुनसान एकदम। पुरा निरिबिलि एकदम माने। खालि स्ट्रिट लाइटल' नुगोन आरो नै, बाखि जेबो गैया। बिराद गुसुसिन जादों एकदम। मानसिफ्रा बयबो एकदम गासिबो थनथ्र'नाय स्टाइल गोजा आरो एकदम माने बयबो। नैबाव नै सानैसो दङ नै थांलाय फैलाय, माखासे जिरायनानै दं। 9 खावसेयावसो नालाय समाथ' नै दासो 8:33 जादों नै समा। बारा गैया मानसिया, खम। दायो फुंनि 2 बाजिबाय। आङो रङिया मोनफैलायबाय नै। धनिपल' एक्सप्रेसजों फैनानै, धनिपल' एक्सप्रेसआनो जोंना बे आं गाखोनाया बैमोन। दा बे नै आं रङिया मोनफैबाय। बिनिफ्राय आरो 7:20आवसो दङ क'क्राझार थांनाय बेंगालुरु एक्सप्रेस, बेजों थांनांसिगोन। दा बर्थमान आङो बेयावनो थाथ'नांसिगोन आरो माथो खालामबावनो। रङियानि नुथायखौ, नैबेफोरबायदि नुथायखौ नुयोब्ला बिखायानो बोरैबा खायसिब मोनो। जोंनि बर' आइजोफ्रा नायलाय बेसेबां जे गाव गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय, फिसाफोरखौ फोरोंनो थाखाय, न'खर सोलिनो थाखाय बेसेबां खस्थ' खालामनानै हर सान माने जिरायनाय गैयै बहा मैगं लाङो, बहा लाबोयो। एकदम माने बिथांमोननि गोसोआवसो थासिगोन आरो, बिथांमोननि बिखायावसो दंसै। सोरांसि नै 3 बाजिबाय। रङिया स्टेसन प्लेटफर्मनि उनथिं दं आं, खोलाहा। बारा मानसि गैया, एकदम स्रि स्राय। नायदो नोंथांमोनाबो नै सोरांसि 3टानि नाजाराखौ नायदो एसे। एकदम मानसिफ्रा बैथिंजाय एकदम गुदुं साहा, एकदम दिमपुरि फिथा जागासिनो दं। आं जेबो जानो गोसो जायाखै। एकदम मोनब्ला गोदो उन्दुसिगौमोन। हटेल नागिरहैदोंमोन आं, लज। बैथिं गैया, लजखौबो मोनासै। दा 7:15 थानांसिगोन आरो। 7:20आवसो बेंगालुरु एक्सप्रेस दं। बिनि उनाव 9आव कामरुप एक्सप्रेस दं। दा मोनब्ला एसे मोजां उन्दुसिगौमोन आं। गैया, लजखौनो मोनासै। बेयावनो दसे माथो खालामबावनो, उफायथ' गैला। मानसिफ्रा बयबो जिरायदों, आंबो जिरायबाय।
सोरबा सोरबा उन्दुदोंबो नै एकदम बिरादनो रिदाव रिदाव खालामो। फुंनि 6 बाजिबाय रायजोफोर दा आङो नै निउ बङाइगाव स्टेसन मोनफैबाय। आं सानदोंमोन माने फुंनि 7 बाजियावसो रङियाव गाखोनो मोनगोन, नाथाय बे समावनो मा होनो नाहरलगुननिफ्राय फैनाय एसि स्पेसियेल माने दिल्ली थाङो बियो आं जिरायबाय थानाय समावनो खावब्ला फैयो। बेनिफ्राय आं बेयाव लोगो लोगो गाखोनानै निउ बङाइगावसिम फैनाय जाबाय। दा लोगो लोगो नैबेयाव नै डेम' एक्सप्रेसखौ आं मोनफैबाय। बेयो माबा सिलिगुरि थाङोनो, बेयावनो गाखोनानै लाबाय आङो नै दा। खारबाय नै क'क्राझारसिम थांगोन आङो, क'क्राझाराव ओंखारहैनोसै आरामसे। दा एकदम फुंथार नालाय बारा मानसि गैया आरो, एकदम खालिथार, ब्लां ब्लां बारा मानसि गैया। मोनबाय नै ओंखारनांसिगौ दा, क'क्राझार स्टेसन मोनबाय। kalau kita berapa? ঠিক আছে ন, পিছত পাম। হ'ব। क'क्राझार मोनफैबाय नै दा एकदम जोबथारनायाव ओंखारबाय आं नै निउ बङाइ टु मा होनो सिलिगुरि डेम' एक्सप्रेस। दा आङो बागानसालियाव थांनांसिगोन, दसे जिरायहैथ'नोसै। बिराद मानसि जायो, लकेल ट्रेन नालाय बियो एकदम। ओंखारलांसै, इ रिक्सा हमनोसै थांसै, माथो खालामबावनो। बिराद उन्दुनोबो ओंखारबाय, मोथो मोनबाय एकदम। टिकेट लागासिनो दं नै टिकेट काउन्टाराव। नै रिक्साफ्रा एकदम बेयाव दङ नै, रिक्सा हमनानै थांनोसै। मोनबाय नै रिक्सा मोनबाय आं नै, बेखौ लाना थांसै। दे चलो। बङाइगाव मोनफैलायबाय क'क्राझारनिफ्राय। लाल साहा लोंसै एसे ओरैनो। समाबो जथेस्थ' जाबाय नै 3 बाजिबाय दायो, खामानि मावनो थाखाय फैबाय। नैबे बङाइगावनि मोनसे साफागुरिनि खाथियावनो मोनसे हटेल दं, बेवहाय नोंसोरलाय नै। नै दा बङाइगावनि मिडिल रुमारियाव फंबाय सोरांसार बसुमतारीनि स्टुडिअ'आव हाबफैबाय आरो भइस डाबिंखौ खालामबाय। आं बेवहाय मेथाइखौ ससे होदोंमोन, नाथाय प्रडिउसार बिथांमोना मेथाइखौ दानो माने आउट खालामथ'नाङा होननायखाय आं मेथाइखौ मिउट खालामनानै जास्ट भिडिअ'खौल' नोंथांमोननो दिन्थिबाय। मानोना बिथांमोननि बिना अर्डारावथ' आं होनाया एसे अफाराद जायो नालाय, बेनिखायनो आङो बेखौ माने मिउजिक आरो संखौ आं होआखिसै। बारा गोबाव नङा बेयो, एसे उनावहाय बिथांमोनहा जेब्ला अर्डार होगोन अब्ला आङो आंनि इउटिउबाव आरो लाबोफिनगोन आङो। जायखिजाया मेथाइआ पेट्रियटिक सं हिसाबै सिनेमाजों गोरोबनानै लिरखानाय हिसाबै खोब मोजां जादों मेथाइआ। आरो स्टुडिअ'नि जाय बिथांमोना माने रेकर्डेस गोबां एक्सपिरियेन्स दङ, आरो जाय माने मिउजिक एरेन्जार बिथाङाबो एक्सपिरियेन्स दङ, सोरांसार बसुमतारी फंबाया। दा उनफ्राव सोरबाफोर प्रजेक्टफोर बानायबायनो गोसो जायोब्ला माने बे फंबायनावबो फैनो हागोन आरो। मोनसे निउ स्टाइलनि सेन्सआ बिथांनावबो दङ। माने मोनाबिलिनि आरो खुलुमनाय सिबिनायखौ बयबो राजानिसिम बावहरबाय। दा बे समाव आङो दंफैयो नै बङाइगावनि रौमारि, मिडिल रौमारि, चिराङाव गोलैबाय आरो गोदो। माने दा बड'लेण्डआव माने चिराङाव गोलैबाय, गोदो बङाइगावमोन। दा फंबाया नै सोरांसार बसुमतारी ना होमबा? बे स्टुडिअ जाबाय फंबायनि स्टुडिअ'। आं दिनै फार्स्ट टाइम बे फंबायनि स्टुडिअ'आव नुजाफैदों।
आरो जोबोद गोजोननाय मोन्दों माने फेसिलिटिफोरखौ नुनानै थिगैनो दङ जोंनि बर'फ्रा बिदि रोंनांगौ आं नैबेखौल' खावलायनो नागिरदों रायजोफोर जे सोनाबफ्राथ' फंबायखौ बयबो मिथिजोबखागौ एकदम माने चिरां ओरैहाय नोङो बाक्सा क'क्राझार गासिबो मिथिजोबगौ नाथाय जोंनि सानजानिफ्रा बारा मिथिया नालाय सोरबाफोर मोजां प्रजेक्टफोर बानायनोब्ला सानजाबो दङ नाथाय कुवालिटिफ्रा एसे बेलेग बेलेग जायो नालाय बेलेग बेलेग कुवालिटि नांगौबा बे फंबायनावबो फैनो हागोन आरो फंबायनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं लांगोन आरो नोंथांमोना बेयाव बानायफैनो हागोन आरो दा दिनै आङो दोंसे माने मा नाममोनलाय ब्रह्म बर'नि थै सावथुननि दोंसे टाइटेल सं ना टाइटेल संखौ आंनो होनायलाय आं दिनै माने भाग्यक्रमै बेयाव खनफैनो मोनबाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों नंगौ आं गोसोबायदि फिलिंसखौ होनो हाजोबाखैबो जानो हागौ थेवब्लाबो खननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बे फंबायानो सोरांसार बसुमतारी फंबायनाव फैबानो जाबाय फंबाया माबाफोर खावलायनो गोसो जायो नामा जेनेबा रायजोफोरखौ अनसायगासिनो दिनैसिम अनसायबाय थादों नंगौ आरो अनसायबावोबा गोजोननाय फंनैसो राव आरो आंनि साबसिन माबा मोनसे मोजां जागोनखौ आं आसा खालामो हामबायसै ना नोंखौबो फार्स्ट टाइम लोगो मोनदों नंगौ गोजान जायगानिफ्राय फैनानै बेसेबांबा गोजान ट्रेन गंथाम सोलायनानै खनफैदों आङो माने मोनसे मेम'रि आरो जेनेबा मेम'रि खिन्थु आर्टिस्ट लाइफ नालाय बेनोसै आरो नों गंथामबाबो गंब्रैबाबो सोलायनांगोन उपाय गैया दा नै फंबायनि स्टुडिअ'आ नैबेनो मोजां सेटआपआ खोब मोजां आरो जोंहा नै बिथांजों आङो सावरायनोसै बिथांजोंबो दा बिथाङाथ' एकदम जोंहाथ' पुराना एकदम माने बन्धुबो आरो लोगोसे फार्स्ट फिल्म नेपाल टु बिनि सिगाङाव मिथिखागौ मानसिफ्रा दिल्ली टु फुंजा बिथांखौ आङो रोजाबहोनाया 2016 मायथाइनि फेब्रुवारि ना मार्च दानाव आङो बिथांखौ नेपाल टु बड'लेण्डआव दोंसे मेथाइ रोजाबहोजेनदों नेपाल टु बड'लेण्ड ना रेकर्डिंआ गुवाहाटियाव जादोंमोन बेजों लोगोसे बे सावथुनाव गिताश्रीनिबो दंमोन बेखौबो माबा गुवाहाटियाव रोजाबहोदों ओमफ्राय आदा बिग्रायखौबो रोजाबहोदोंमोन बेखौ पाब्लुनाव बङाइगाव रोजाबदों बेनि उननिफ्राय दा 16, 17, 18, 19, 20, 21, 23 7 बोसोरनि उनाव आङो माने 7 बोसोरनि उनाव आङो फुंजा बिथांखौ रोजाबफिननाय जाबाय आसा बिथाङा आंनि खावलायनायाव बेसेबांबा गोजाननिफ्राय फैबाय दिनै रोजाबनाया मोजाङै जाफुंसारबाय गोजोन्थों आरो सोरांसार बसुमतारी फंबायनि एरेन्जआव मोजाङै सोलिगासिनो दं मोजां मोनदों आंबो दायो नैबेखौ सोंनोसै आं ब्रह्म बिथांनाव दाथ' जिथु बर'नि थै नङा होमबा बियो शुटिंआ बेसेबां बारायखो आरो माब्ला जेनेबा रिलिज जागोन बायदि आं दा बेखौ जेबो बुंथ'नो हाला आच्छा थारमाने पाब्लिसिटिखौ टटेलि बन्द' खालामथ'नाय जादों जेब्ला जों पाब्लिसिटि होगोन अब्ला कन्टिनिउ होगोन आरोखि आच्छा बे हिसाबै नोंथांमोननाव निमाहाखौ बिग्रोनाय जाबाय माने पाब्लिसिटिखौ एकदम होथ'वा होननानै प्रडाक्सननिफ्राय अफिसियेलि जों रायलायनाय जादों ओमफ्राय मोनसे स्टेपसिम खामानिया आवगायोब्ला जों बेखौ प्रमट खालामगोन बयनोबो खोन्थागोन आरो थाबैनो जोङो एनाउन्स होगोन थाबैनो जों पस्टारबो लाबोगोन होमबा रायजो राजाखौ आं खावलायबाय जे बर'नि थै सिनेमाया ओरैनोथ' सिगां ट्रेलार हिसाबै माने जों नुखांबाय बयबो नुदों ट्रेलार माने बे प्रम' भिडिअमोन बियो फिल्म नेमनि एनाउन्समेन्ट भिडिअमोन आरो दा बिनि उनाव शुटिंआ एसे टाइम लाबाय आरो शुटिंनि रिपर्टखौ बा बिनि पाब्लिसिटिखौ जों होथ'थाराखै ओमफ्राय दिनै टाइटेल संखौ जोङो रोजाबबाय खुगाजों बुंबाय नाथाय बे टाइटेल संखौबो जों दानो हगारथ'वा उनावसो जोङो बेखौ हगारगोन नंगौ दा सोलिगासिनो दं सिङावहाय नोंथांमोननि सापर्ट उनाव मोनलांगोन मिजिंथिबाय 2023आव ओंखारनो गोनांमोन बे सावथुना नाथाय 2024आव ओंखारहैसिगोन आरो 24नि थाखाय माने फ्रेश सिनेमा जाहैसिगोन आरो आं सानो माने बेखौ दा बिथाङा फोरमायबाय नोंथांमोनाबो मिथिखाबाय नङा होमबा बयबो एसे एक्साइटेडआथ' जाखागोन बर'नि थै नङा होमबा सिनेमानि माने नामानो एसे आलादाखा नङा होमबा थै गोदौनायखा दा बेखायनो बयबो फैबाय थानाय समफ्राव नायनो थाखाय थियारि जादों आरो दिनै बिथांनि खावलायनायाव आं फैबाय गोजोनबाय लोगो मोनलायबायबो गोबाव जाबायमोन लोगो मोनलायाबो साबायखर बावबाय आंबो बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय दा दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो दोनथ'बाय रायजोफोर गोजोन्थों खुलुमबाय नै बड'लेण्डआ 5:30 जाबाय नुबा नै बारा लाइट गैया थेवबो थांबाय थानोसै
साराय छयटायाव मोनहैगोन बारा मानसि गैथ'आ नै दा लासै लासै लामायाव कालेक्ट जालांबाय थागोन मानसिफ्रा खारैनो नै एकदम सोरांसार जाबाय एकदम सोरांथारबाय आरो खारगासिनो दं नै नेसनेल हाइवेजों खारगासिनो दं जोङो दा रौता मोनहां जाथारबाय मोनसिगोन दसे उनावनो रौता दायो नै मोनफैबाय रौता टाउन मोनफैबाय नै 5 खावसेयाव गहपुर मोनहैगोन आङो दा नैबे नै रौता टाउन बियो रायजोफोर नोंथांमोना मिथिखागौ नायबानो जाबाय दा माथो खालामबावनो थांबाय थानांसिगोन बेबायदिनो